जों दिनै बाइबेल फरायमोन खोनालायनाय फ्रम चैप्टर 11 verse संख्या 23 नि सिमी 31 जरा जों खोनालायन फायदि बर' काहाम रक नायमा खे काहामां सिमिसे अंग तामखे बर' हामिया रक नायमा बायले थामसि सिमिसे तबो बाक्सा बरक बयनो याकवार खे रवो हायफानसे बरक गनां खावो बाक्सा खे बेला या कसर हायफानस बरक बियाल सेकागिया बखा कुवार खे या फानाय बरक हामसावो दै रोनाय बरक खे दै रोजाक फिनाय जामं रुगै सिमी दंनाय रकनो लोकरक सरायो दै रोंयावै बयनो फालनाय रखे लोकरक हामारे रवो हामख्राय नायनाय रखे बयबाय बरम ख्लायजागो तामखे हामिया नायनाय रखे हामिया न मानो सानै रांरिवो बुखा बेरानाय बरक बो बुलाय मरांगै थांनाय तामखे बरक सय रखे बुलाय रक खरांतै खरांसानाय नकनि बरकनि बुसु उंनायनि ले नक बारसे मान बान्ता उंनाय दै बतवा रखे सियान गनां रकनि सेलें उंनाय बरक काहाम रकनि बुथायले लांमानि बुफांसे तामखे थामसि कुतुं रखे लांमासे सख्राय रवो तंमं बरक काहाम रक ओ हावो बरकनि मानथायनो मानो हुनखे बर' हामिया सुमसा गनां रक ते बुसुकसे गोबां खे मानो कायतनि ककथाय खुक तांमानि जिनि साका कायतर हामारि ख्लायथों आमेन।